क'क्राझार नगरनिफ्राय निउज लाइभ खौरां बिजोंनि गागि खौरांगिरि जायख्लं ब्रह्मनि अनजालि बिसि चित्रा बसुमतारिया किडनी जेंना सोमजिनायनि जाउनाव थांनाय 6 जुननिफ्रायनो कलकातानि रबीन्द्रनाथ ट्रेगर इन्टारनेशनेल इन्स्टिट्यूट कार्डियक साइन्स निउर'ल'जी डिपार्टमेन्ट देहा फाहामसालियाव फाहामथाय लागासिनो दंमोन। बेखौनो खौरां मोननानै दिनै आसाम आयेन आफादनि बुंथिगिरिनि मोनसे बाख्नायथाव हाबाफारि बिथां जायख्लं ब्रह्मनि बिसि चित्रा बसुमतारिनि गोब्राब लोमजाना थानायखौ खौरां मोननानै दिनै फुंबिलिनि समाव क'क्राझार नगरनिनो थुलुंगाफुरियाव थांनानै आसामनि बुंथिगिरि बिश्वजित दैमारिया 1 लाखनि राङारि अनसुंथाइखौ गथायहोयो। लोगोसे बे हाबाफारियावनो गामिनि रायजो राजाफ्राबो बाहागो लानायखौ नुनो मोन्दों। बे बिथां आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिश्वजित दैमारिया मा फोरमायखो जोंनि खौरांगिरिनि हेफाजाबजों मिथिना लादो। दिनै जोंनि जायख्लं ब्रह्म बिथां जाय सेनियर मस्ट रिपर्टार निउज लाइभनि बिथांनि बिसिया किडनीनि प्रब्लेमाव गोग्लैनानै दंबाय थायो। बेखौनो आं मोनथिनो मोननानै दिनै बेवहाय खबर लानो फैनाय जादों आरो बे हिसाबै नुबाय लोगो मोनबाय। गतिके आङो आरज गाबो जे इसोरनाव जेसे हागौ थाबैनो जाहाथे बिथांनि जि किडनीनि जेंना जि जादों बे जाहाथे मोजाङाव फैफिननो हायो आरो दा जिबायदि मोनसे ट्रिटमेन्टनि राहा लाबाय थादों आं सानदों बेनि गेजेरजों इमप्रुभ जालांबाय थागोन आरो जिखिनि राहा लानांगौ बेखौ मोजाङैनो लागासिनो दङ। गतिके बेल' जेन थाबैनो मोजां जानानै फैयो। बिथांनि बिहोमायाथ' जोबोद आरो न'खरनिबो मदद नङाब्ला रावबो बेबायदि खामानि मावनो हाया जेरावबो। दिनै जोंनि जिथु बर'फोरनि गेजेराव जि मोनसे खौरांगिरि हिसाबै जि खामानि मावनाय आरो खौरां बिलाइ बा दिनैनि जिथु इलेक्ट्रनिक मिडिया बेफोरनि बेलायाव जोंनि जायख्लं ब्रह्म बिथांमोनानो गावखौ बावसोमनानै दिनै खामानि मावबोदों आरो बेनि गेजेरजों दिनै जाखांबोनाय बर' लाइमोनफ्रा गावखौनो साफा बर' खौरांगिरि हिसाबै दानो थाखाय आवगायबोनो हादों। बिथांमोनखौ नुवामोनब्ला बे लामाखौ दिन्थियामोनब्ला दिनै रावबो खौरांगिरि हिसाबै जानो थाखाय आवगायबोनाय नङामोन। बेवहाय बिथांमोननि जोबोद मोनसे कन्ट्रिबिउसन दं, बिहोमा दङ। जाय समाव मानसिफ्रा गावबा गाव जिउखौ मोजाङै दानायनि सिमां लानानै बायदिसिना प्रफेसनाव बयबो खारदों, सोरबा राजनिथि खालामदों, सोरबा थिखा मावदों, सोरबा माबा मोनसे मावदों। नाथाय जायख्लं ब्रह्म बिथाङा बे समाव खालि मालायनि खौरां बुथुमनायावल' गावनि जिउखौ बाहायबोदों। बिनि बे बिहोमानि थाखायनो दिनै बर' समाजनि गेजेराव जोङो खौरां बिलाइ बा इलेक्ट्रनिक मिडिया बेफ्राव गोबां जों दिनै बर' खौरांगिरि जोंनि गेजेराव जों जोनोम होनो हादों। गतिके इयुनावबो जाहाथे बिदिनो होलांबाय थानो हायो आरो न'खरनि दिनै जि मोनसे हालोद बे हालोदा जाहाथे थाबैनो मोजाङाव फैथों बेखौनो आङो हास्थायो। बेथ' बिदिनो जायो मालाबा सम बायदिसिना खामानि मावनायनि बेलायाव मालाबा बबेबा सोरनिबा नोजोराव दायनिगिरि बेबायदि सानजानाय जायो आरो बेफोरबायदियाव माब्लाबा बेबायदियावबो थांनांगौ जाहैयो। गतिके बे 2023-24 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय गोदान मुं थिसननाय लानानै फैदों डन बस्क' डिग्री कलेज साफागुरिया। देग्लायनिफ्राय डन बस्क' डिग्री कलेज साफागुरियाव बेचलर अफ आर्ट्स एबा BA नि सेथि सेमिस्टारनि गोदानै मुं थिसननाया दायो सोलिगासिनो दं। चिरां जिल्लानि साफागुरियाव थानाय डन बस्क' डिग्री कलेजआ देग्लायनिफ्राय BA थाखोनि सेथि सेमिस्टारनि थाखाय गोदानै एडमिसन लानायजों लोगोसे बड', इक'नमिक्स, इंलिश, एडुकेशन, हिस्टरी आरो पलिटिकल साइन्स आयदानि थाखाय BA अनार्सनिबो खाबु दं। गोग्गो सोलोंथाइनि थासारिजों लोगोसेयैनो डन बस्क' डिग्री कलेज साफागुरियाव आलादायै हौवा हिन्जावनि थाखाय हस्टेलनि खाबुबो दं। जुदि फरायसाफोरा डन बस्क' डिग्री कलेज साफागुरियाव
BA सेथि सेमिस्टारनि थाखाय गोदानै एडमिशन लानायनि सायाव आबुं बाथ्राखौ मिन्थिनोब्ला नैबे मबाइल नम्बर 9365551959 आव थोंजों सुला लानो हागोन।